प्रकाश भाई नोंनावबो बिराद गुन्दा दङ माथो प्रकाश इउटुबार बिटिआरथ' जाथ'वाखै बिटिसिखौ गारनानै नों इमिडियेट खाट खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै नोंखौ आं दहाय जेबो माबायाखिसै प्रकाश नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय बबे जायगायाव केस होयो कर्टआव होयोना एसपि डिसिपिनो होयोना सोरनो मिनिस्टार सोरबा इएमजिएमनो हो नोंसाला गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि जों कालचारनि मानसिलै जों बिराद सादा सिदा मोजांखौ मोजां मोनो गाज्रिखौ गाज्रि मोनो नों बादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो बिटिआरखौ नोङो गुबुंले खालामफैदोंना सोरबा इएमजिएमखौ बदनाम होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था हा जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो जिजोबगोन नोङो प्रकाश मिथिखाबाय नोंखौ बुथारनो आंनो 5 फैसाबो टाइम नाङा 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय आं गोसो जायोबा जों बिराद जेनुइन मानसि गान लिरग्रा मेथाइ खनग्रा एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक जों जानला मानला मानसि नङा खिन्थु नों आंनिफ्राय थाखा आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय आंखौ सोर होनबावबाय नोङो बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय नों खिन्थु बेनि फिननायखौ बावला नोङो नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा मिथिगा बुजिबाय दा नों बहा खारो खार क'क्राझाराव गारनां खिन्थु आं बुंबाय क'क्राझारखौ गारनां खार नोङो बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार जोंनि मैगं खाग्रा फोथार जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों आं बुंबाय सिदाय बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ शेयार खालामना होजोब गासिबो फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय फैसाया खिन्थु 6%आव सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै मिथिबाय सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों येस खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं मोजांबासो मोजां मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय नोङो मोजाङै था प्रकाश आंनो गाबोन 8थायाव आं गिटारखौ बुंहरबाय 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसुदै फैयाबा नों जिजोबगोन बेटा मिथिगा जेसे हागौ एसे शेयार खालामना होबाय प्रकाश इउटुबार फाल्थुखौ साला हिन्जाव गुन्दा बे साला हाराम हिन्जाव गारनानै फैनानै बाव हिन्जाव गोजा लाफैफिनदों दा माथो हाबायानो जाबावगोन बाथालबारिनि रायजोफ्रामबाय लिभिं टुगेदार थाबावो नों साला नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो सैमा साला बाथालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय आं जुदि फेंफा सुनांगौबानो बाथालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो मिथिबाय नों बादि मानसिखौ मिथिनो हिन्जावानो हाबा जाबावखैसो खोनाबावदां आं बेबादिखौ बुंनो थाङाखै खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय बहा हाबा जायाब्ला हाबायानो जायाखैसो मावदों जाबायबो जानो हागौ खोमा आं बेखौ मिथिला खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय नोङो बुंदों ना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय आङो प्रकाश गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया जोङो आङो पलिटिकेला पारमानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानला बायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दाखालामनाय बेटा नों जिगोन बेटा मिथिबाय
너 지금 약 미닛, 약 세컨드 너가 타나하는 거 고르더라고. 아래, 너가 1km 바이로도 안 가. 매바디야 걸봐. 서너 캐스는 이거, 서너 캐스는 너. 뭐해, 캐스는 너. 흘러있는 거, 그때. 안고, 애드반스 캐스는 안에 제로든 가능하바는 비포동시. 안 원래 분 가봐. 내 양으로, 플림 이자마바 컴포지션 동화. 포시스타를 심크로한 고호가, 만약에 제가 노비모니 포시스타리가 플림 컴포지션 작은, 미심크로한 고호가 베니운 없는 고지로스. 제로스 안 된 가능하바는 비포장해도. 문 가방. 와이버지 시하고 이제 시작하면 할래 포커스 문다고.